प्राइमारिनि बानजायनायाव खुंगा सेथि रंजालि बैसागु फालिदों नोंथाङाबो बेवहाय बाहागो लानानै गोबां रंजाबाय मा मेसेज होगोन सार? बिटिसिआव जि जाथि गस्थिफोर दङ बयहाबो गाव गावबागाव जातीय उत्सव दङ। दा UPPL दोलो हिसाबै जोङो बेखौनो सेस्था खालामदों जे मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि जातीय उत्सवफोरखौ मोजाङै पालन खालामहोनो हायोब्ला बयबो जाथिनि गावनि मातृभाषा गावनि कला कृष्टि गावनि साहित्य रक्षनाबेक्षन आरो बेखौ फेदेरनायाव गोबां सहाय खालामनाय जागोन बा सहाय खालामनो हागोन। दा नैबे जाहैबाय बैसागुनि सम ओंखायनो बैसागुखौ पालन खालायग्रा जाथि गस्थिनि भाषा साहित्य संस्कृति बजाय लाखिनायनि बेलायाव सहाय सहजुगिता खालामनो थाखाय बेखौ जिहेतु आसामनि मोनसे राष्ट्रीय जोंनि आसामनि जातीय उत्सव तद्रुप बियो बिटिसिनिबो जातीय उत्सव बेखायनो रेसपेक्टिभ अफ धर्म निर्बिखेखे भाषा निर्बिखेखे जाति निर्बिखेखे बयबो जाति गस्ति धर्मावलम्बी भागा भागियानो बे उत्सवखौ पालन खालामनांगौ बेखौ मेसेज होदों आरो बिनि थाखाय UPPL दोलो हिसाबै गामि लेभेलसिम प्राइमारि लेभेलसिम बोसोनथि हरनाय जादों जे बयबो रायजो राजाफोरखौ लानानै बैसागुखौ गाजा गोमजायै मोजाङै डिसिप्लिनै पालन खालामो। दा बे हिसाबै जोङो बेंटल सेरफाङाव दिनै पालन खालामदों बेवहाय नोङो आदिबासिफोर फैदों बाहागो लादों मोसादों माइनरिटि मानसिफोर फैदों इस्लाम धर्मीय मानसिफोर फैदों बाहाय लोगो लादों ख्रिस्टियान धर्मीय मानसिफोर फैदों बाहाय लोगो लादों बाथौ धर्मीय मानसिफोर फैदों बाहाय लोगो लादों मा होनना बुङो बेखौ ब्रह्म धर्मीय मानसि जयगुरु धर्मीय मानसि सोरबा हयथ' कृष्ण गुरु धर्मीय मानसिफोरबो ज' फैनानै बेवहाय जोङो पालन खालामदों जोबोद मोजां। सार बैसागुखौ मोनसे धर्म बा बाथौ धर्म बा ब्रह्म धर्म मोनसे फोरबो बेबायदि बेयो जातीय उत्सवसो बेयो आसामनि जातीय उत्सव आसामाव सोर जाथि दङ बेसेबां धर्म दङ बेसेबां भाषा भाषी दङ बेजों खोथा गैया बे जोंनि देशनिनो जातीय उत्सव तद्रुप जोंनि बिटिसिनिबो जातीय उत्सव बेहा धर्मजों खोथा गैया बेहा जातिजों खोथा गैया। आगुनि जे बैसागु मोसानाय दानि बैसागु मोसानाय दोरोङारि दामनाय देनायनि सायाव मा बुंगोन सार? बेखौ बुंनांगौबाथ' आरो एसे गोलाव जागोन गोदोनि जि बैसागु रंजानाय आरो दानि रंजानायाव बा पालन खालामनायाव गोबां पार्थक्य दं। गोदो जाहैबाय जोंनि हारिया थाखा गैया फैसा गैया गोरिबमोन लेखा रोङा फरा रोङा बेखायनो स्पन्टिनियासलि गावहा जि रिसर्सेस दङ न'आव जि दङ जोङो माइब्रा माइरंनि जोसा माइरंनि बा माथा माइरंनि जि जौ सङोमोन बेखौनो जोंनि एनसेस्टर्सफोर बा इसोरनोबो एसे एसे लुनानै खुलुमनानै बिसोरनो धन्यबाद होनानै रंजायोमोन। गाननाय जोमनायफ्रा बेबायदिनोमोन इउनिफर्म गैयामोन बेनिफ्राय जोंनि गेजेराव बायनानै लानो हायामोन बानायनानैबो लानो हालामोन खाम गैयामोन सिफुं गैयामोन सेरजा गैयामोन जि दङ बेखौनो जेसेबां हायो दामलायलायनानै रंजायोमोन। खिन्थु दिनैहाय जोंनि अबस्थाया साबस्रांबाय जोङो रां रुफायावबो एसे आगालनो हाबाय बिनि थाखाय जोंहा स्पिकारसिम लाबोनो हाबाय जोङो बे माइक माबा माबिसिम लाबोनो हाबाय दिनै गाननाय जोमनायावबो इउनिफर्म गाननानै जोंनि बिब' बिनानावफ्रा बिमाफ्रा बिमानैफ्रा बिबाजैफ्रा ज' ओंखारनानै मोसाफैनो हाबाय बेसेबां सुन्दर नुयो। जोंनि दामनाय देनायनि बेलायावबो खाम सिफुं सेरजा जथा गंगोना आरो सोरबा गिटार बायदिसिना लानानैबो दिनै रंजाबाय। जोङो गामियाव फोथारावल' रंजायोमोन बेनि उनाव जों दा स्टेजआवबो लांनो हाबाय। दा जों बेखौनो सिन्था खालामदों परम्परानिफ्राय जुदि बेखौ स्टेजआव लाङोब्ला माखासे बुस्थुआ पारभार्टेड जायो सोलायहैयो आकर्षण खालामनो थाखाय सोलायहैयो मेथाइयाबो सोलायो सुरफ्राबो सोलायो मोसानाय खन्नायफ्राबो सोलायो। दा बेखौ जोङो सिन्था खालामगासिनो दं स्टेजआव लांनो ना जोंनि परम्परायावनो दोननो। दा बेफोरखौ रायज्लायलायनाय सोलिबाय थादों ओंखायनो फोथारावबो जों सोलिगासिनो दङ आरो स्टेजआवबो सोलिगासिनो दङ। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव।
मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा।